खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 1 नभेम्बर 2020 रबिबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय NSCN-IMआ मैयाहाय इन्डिया गभर्नमेन्टआ नागा फ्लेग आरो संबिजिरनि सायाव आलादा आलादा रायज्लायना फिदिंनोसो नागिरदों एबा गोरोन्थि मावदों होननानै बुंदों आरो बेखौ लानानै NSCN-IMनि गासैबो केडारफ्रानो बा लिडारफ्रानो मोजां मोनाखै। लोगोसे जरहाट जिल्लानि मारियानि कंग्रेसनि MLA जायबा रुपज्योति कुर्मी बिथाङा गावखौ स्टेटनि CM जानो हानाय बा चिफ मिनिस्टार जानो हानाय रोंगौथि दं होननानै बुंना लादों। माने बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार जानो गोसो दङ। दा बेनिखायनो बिथाङा गावखौनो कंग्रेसनिफ्राय चिफ मिनिस्टारनि बिबानाव दोनजानो लुगैदों। गुबुन फारसेथिं बलिउडनि एक्ट्रेस दीपिकानि टेलेन्ट मेनेजार करिश्मा प्रकाशआ NCBनि अफिसाव हाजिर जाखांनायनि उनाव सानथामनिफ्रायनो गोमानानै दङ। बेखौ लाना करिश्मा प्रकाशनि न'आव सार्च अपारेशन खालामनायाव 1.7 ग्रामनि हेश ड्राग्स आरो CBD ड्राग्सनि अइल गंथाम फिसा फिसा बथल मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीरनि गुलगामाव 3 BJPनि खामानि मावग्राफोरखौ एटेक खालामनायाव लश्कर-इ-ताइबा आफादनि आखाइ दं होननानै काश्मीरनि IGP बिजय कुमारआ बुंदों। लोगोसे आसाम आरो मिज'रामनि गेजेराव सिमाखौ लाना दावराव दावसि जानाय जाथायाव मिज'राम गभर्नमेन्टआ सान्थ्रिफोरखौ बा फर्सफोरखौ बोखारा होननाय बाथ्राखौ लाना गरम थासारि जादों। बेराफारसे खोला आसामनि नेशनेल हाइवे 306 मिज'राम हाबग्रा लामाखौ बन्द' खालामग्राफ्राबो बन्द'खौ बोखारा होननानै बुंदों। दासान्दि मिज'राम आरो आसाम बर्डाराव सोलिगासिनो दं गरम थासारि। गुबुन खौराङा जाबाय बिहारनि मुंगाराव दाखालि समबाराव दुर्गा देवी मुर्ति गारसोमनायाव गावलायलायनाय जाथायाव सासे 18 बोसोरनि सेंग्राया जिउ गोमानांगौ जायो। बे जाथायखौ लाना CISFनि जवानफोरा गावसोरनि सिनियर अफिसारनो होनाय रिपर्टआव गुलिखौ पुलिसफोरासो गावग्रोदोंमोन होननानै बुंदों। दा बेनि फारसे नायबिजिरगासिनो दङ, नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय इन्डियान नेभिनि एन्टि-शिप मिसाइलखौ बे अफ बेंगलाव टेस्ट खालामनाया जाफुंसारबाय। बेखौ इन्डियान नेभिनि INS क'रानिफ्राय गावनाय जादोंमोन। लोगोसे फ्रान्सनि प्रेसिडेन्ट इमानुएल माक्रनखौ प्रबित आहमेदनि कार्टुन बानायना इस्लामखौ गोरिब गुन्द्रानि धोरोम होनना बुंनायखौ पाब्लिश खालामना होनायनि थाखाय गोबां मुस्लिम हादोरफ्रानो रागा जोंनाय फोरमायदों। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय BTRनि माखासे दफाफोरखौ रिभिउ खालामाब्ला गुबुन हारिनि गेजेराव दावहा जागोन होननानै बिथां हाग्रामा महिलारिया बुंदों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। नोंथांमोना जुदि आंनि बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बै साइडआव बेलबो दं, बै बेलखौबो सेरनानै हो। बाय बाय।